Hi everyone, Mr. Small YouTube channel बरायफिननाय जाबाय। आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दं। दासान्दि इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दंथ'यो। खिन्थु आंनिया क्लाइमेक्स चेन्ज जानायनि थाखाय थान्दानि थाखाय सिजोन एसे सोलायबाय। माथो एसे माबा जादों आरोना थेरदो। अर्थात माने सेकेन्ड कर'ना जादोंलै आंनियाव। आसोल पिउरा जायाखैलै डुप्लिकेट कर'ना। दा जोङो दिनै सेमा फुजा ना कालि फुजा होनो दिवाली हेपि दिवालीनि बाजार खालामनो थांनो नागिरदोंलै सट' मट' धामाका होगोन जोंबो दिनै स' गाइस थांगासिनो दा जोङो एसे गामिनिफ्राय एसे गोजानाव थांगोन आरो ना थरा डिसकाउन्टआव मोननायनि एसे आरो जोंनाबो लिटिलसो ना फैसाफ्रानो फिसा फिसासो खुस्रा गोजासो मालायनि बायदि ओरै गोलाव रोजा रोजाया गैयालै जोंबो एकदम खिथु गोलाव बे टाम टेम होननाया बेखौल' लायगोन जा हायो मोनसे मोननै नायलांसै जा लायो बेखौ नोंथांमोनाबो नुगोन आरो पलिउसननि बाथ्रा थायो नालाय एसे गिदिर गिदिर गावबालाय मा जानो रंजानानै मा जानो नङा होमबा किसुमान आरो माबाखौबो नायनांगोन नोङो जायगानि सिटुवेसनफोरखौबो नायनांगोन खाथि खालायाव एसे दावराव दावसिया बांद्राय जायोबा एसे बोरैबा जायोना होंगो दोंगो नोङो बयबो गावगोन लामा सामा माने मानसि थांलाय फैलाय जायो नङा होमबा किसुमानफ्रा ओरैबायदि अयथासार खालामद्रायो आंनियासो देरसिन बिनिया थेफा ओरै जालायो एसे लान्स लानाङा आरो ना जेदा जेदि गावगोन खोमा खाथियाव बेरगोन बोरैबा आरो ना बेखौथ' बुंला जोंना सट्ट' मट'सो थांगासिनो लागाव जायगा सहैबा खिथागोन मा जायगायाव लागोन गाइस जायगाखौ सफैबायलै जों नायनि र' मा मा लानाय जायो नि सामानफ्रा इफोरथिंबो दोंलाबायो गुदुं जि गरम जि लागा रङिया सिटि दै ओरैनो जामावसो फासिलाबायदो जोङो मानसि शपिं खालामनानै टाइमानो थोआखैना दासो फैबाय हाग्रा बारि बारिसो lama der kali mau iki ya bye ini wes bulan Asya baik look over ang labai Tasya ko ang not nah dia lama gerak mama dia sos no problem ya मैं कुछ डालो ऐसा टेंशन नहीं मिर्ची डालो टाइट करो प्लेस में ले जाओ हम लोग का एरिया में पक्का पीस हो गया ना इसलिए बनाने नहीं पाया उसको जायगा गोरालै जायगा गोराबाथाय नैबायदि बानायनांगौ
आंनि चेनेलनि गेजेरजोंनो बेखौ फोरमायबाय थाबाय थाबा मोजाङै टेनसन नाय नै बेबायदि जाबाय आरो गुदुं जावलायनाङा जोंबायदि गाग्राबो एसे अके दे रेडि टाउननि बाथ्रा ना गोरान राखाबलायना दं गुसुसिनि उनावसो A few moments later.